खुलुमबाय स्टुडियाव आं किलिकां ब्रह्म बिटिआर सरकारनि बाख्नायजाथाव हाबाफारि बिटिआरनि एम राकेश ब्रह्मआ मोन 63 क्लाबफोरनो फुटबलजों लोगोसे जार्सि आरो ग्लब्स राननानै होनाय हाबाफारि लादों। नंगौ गेलेनाय बिथिंखौ गोजौ फारसे लांनायजों लोगोसे फेग्रा मुवा बेसादनिफ्राय जानगाराव लाखिनायनि थांखिजों आरो साफा राफोद गेलेगिरि जानो हानायनि थाखाय बिटिआर सरकारखौ गोबां गोख्रों हाबा मावनायखौ नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेबादिनो दिनै बिटिआर सरकारा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन बायदियै देबोरगाव ब्लक लाइमोन गांखंनि बानजायनायाव हलथुगाव गेलेग्रा फोथाराव मोन 63 क्लाबफोरनो फुटबलजों लोगोसे जार्सि आरो ग्लब्स राननानै होदों। आरो क'क्राझार देबोरगाव ब्लक लाइमोन गांखंनि आफादगिरि प्रहलाद नार्जारिनि हाबाफारि सामलायनायनि गेजेरजों दिनै देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय मोन 63 टा गुबुन गुबुन गामिनि क्लाबफ्रा बाहागो लानानै गाव गावनि बलजों लोगोसे जार्सि ग्लब्सफोरखौ बिटिआरनि एम राकेश ब्रह्मनि आखाइनिफ्राय आजावना लांफैयो। गिबियावनो आङो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ धन्यबाद होगोन। मानोना बिथाङा जि गोदान मोनसे सानखांथि जे पुरा बिटिआर हालामाव थानाय जोंनि जि फुटबल गेलेग्रा जोंनि फंबायमोन दं बा बिनानावमोन दं बिसोरखौहाय जाहाथे फैबाय थानाय समाव गोरलैयैनो बिथांमोनहा जिहेतु मोजां प्लेयार जानो हायो आरो जिहेतु जों फुटबलखौ लानानै मोनसे सिमां नुदों फैगौ दिनफ्राव ISL खेलानिफ्राय लानानै IPL बेफोरबायदि खेला बेफोराव फैगासिनो दं आरो स्पेसियेलि जोंनि बर' हारियाव जोंहा फुटबलजों जोबोद मोनसे लागाव दं मोनसे माने गोसोजों माने थैजों कानेक्सन दं। गतिके बेखौ आरो गियार आप जाहाथे खालामनो हायो बे सिमांजों जोंनि बिटिआराव थानाय 40टा समस्तियाव जोङो फुटबलनि पुरा सेट जोङो बिथांमोननो रानना होदों आरो फैगौ समफ्राव बिथांनि बिथोन बायदिनो प्रमद बर' बिथां सारनि बिथां बायदिनो भलिबल आरो केराम बेबायदिनो जोंनि लाइमोनफोरखौ गाज्रि बेसादनिफ्राय बा गावनि टाइमखौ वेस्ट खालामनायनि जिखिनि वेस्ट खालामागारा जाहाथे गेलेनानै गावनि मेन्टेलि फिजिकेलि आरो जोंनि हादोरखौ जाहाथे जोंनि हालामखौ जाहाथे नाम खामायनो हायो बेनि हाबाफारि आरोखि। आङो बिथां रेवरेवा आदाखौ आं जोबोद साबायखर होगोन। बिथाङा जोबोद गिदिर बिखा बिथाङा देखायदों आरो नंगौ बिथाङा जोंनि बिराद सिनियर आंनि अनथावथाव आंनि आदा बियो आरो जोंनि गासिनिबो आदा। गतिके आदाया जोंखौ बेबायदिनो दैदेननानै लांगोन उननि समाव जों मिजिं खालामदों। आंल' नङा जों बिटिआराव थानाय जेसेबां बुरजा जोंनि दोलोआनो जा बा जोङो EMफोर जा MCLफोर जा बिथांखौ हाजार जों धन्यबाद होदों आरोखि। जोङो गिबियाव दानि सरकार एबा जोंनि UPPL आरो BJP जों दैदेननाय मानब गेदेर प्रमद सारनि दैदेननाय सरकार बे सरकारखौ जोङो धन्यबाद होग्रोनांगोन। खारन गोबाव समनि गेजेराव जोंनि लाइमोनफ्रा जोङो नाहरोब्ला 10 बोसोर एबा 12 बोसोर सिगां ओरैबायदि मोनसे परिबेसाव माने गोदानानै थाबायमोन खालि लोंनाय जानाय माने गारि घोड़ाजों गिदिंनाय। दा नैबे जेब्लानिफ्राय 2020आव मोनसे गोजोन सुक्ति एबा मोनसे पिस एकर्ड जानानै फैदोंमोन। दा बेनि उनावनो बिटिआर सरकारखौ मानब गेदेर प्रमद सार दैदेनदों। दा बिथांनि दैदेननाय टेनियरनिफ्रायनो जों नुनो मोनदों बिभिन्न मोनसे जोंनि लाइमोनफोरखौ मोनसे थुलुंगा होनाय एबा मोनसे मोजां दिगाव लांनायनि थाखाय जे बबेबा समाव नलेज फेस्टिभेल खुंदों आरो बबेबा समाव मोनसे दुरान्ड काप ISPL सन्टस ट्रफि नैबेबायदि खेला फाथिनायनि गेजेरजों लाइमोनफोरखौ नैबे दानि समाव मोनसे थुलुंगा होफैदों आरो बेजों लोगोसे मोनसे जोंनि बिटिआर ओनसोलाव जे फुटबल हाब मोनसे जानो थांगासिनो दङ। दा बेखौ नोजोर होनानै मानब गेदेर प्रमद सारनि दैदेननाय बे सरकारा जाहाथे लाइमोनफ्रा फिसा गामि ओनसोलाव थानाय जे क्लाबफ्रा बबेबा समावहाय फुटबल बायनो मोनसे आंखालाव गोग्लैनानै थायो। बे समाव माने रोंगौथि दङब्लाबो माखासे परिबेस गैयिनि थाखाय माने गोदोसोनानै थायो। बेखायनो दा बिटिआर सरकारनिफ्राय गासैखौबो बिथिंखौ नोजोर होनानै दिनै मानब गेदेर प्रमद सारनि दैदेननाय सरकारा
फिसा फिसा क्लाबफोरनो थुलुंगा महरै थुलुंगाखांनाय नैबे माबाखौ लानानै मोनफ्रोमबो फुटबल ग्लभ्स आरो गल पस्टनि नेट पर्यन्त बिसिम नैबे दिनैनि नैबे हाबाफारियाव जों गथायनो मोननानै जों गोजोननाय मोन्दों।